जायगा नोंसोर नायलांबाय थादो जों थांनोसै जागायबाय लामाया नै बेजों थांबाय थादो मा जायगा होनोथाय आंबो मिथिया Ay, JCB. सिख्लाफोरनावथ' मोनसे हुदा दंखायो जेरावखि फैया लामानिफ्राय ससे थाबायबानो सेल्फि लानाय नै ओरैबो सेल्फि लादों ओमफ्राय ओरैहायबा मा ओरैहायना लायाखै नै ओरैहायना जिरायनानै दं ओमफ्राय नै ओरै दङ ओरै गोजौआव सेल्फि लादों ओइनि भिडिअ बानायदों सेल्फि लादों ओइनि थांगोन SSB camp दङ जों दायो SSB campखैबो थांगोन ओइनो इयाव SSB camp दङ थांफिनसै दायो बेलेग मोनसे जायगा दंबावो बिदिनो मोजांथार बेहाय थांसैलाय बेहाय थांनोसै ओंखारनोसै जों बैहाय थांनो नागिरदों नायलांगोन र' जों बेहाय थांनो नागिरदों बैयो SSB camp बैयो फरेस्ट camp मैदेर फैयोना आबै फैयो आबै नै बे जोंहा आबै नै ओरै आबै खनसे केमेराया बिराद लाजियो माने गोदोनि आबै ना आंखौथ' खेबथारनांगौ नांगौआ बाथौखौनो खोनासंबाय था बेहाय थांनो नागिरदों जों मा फैयो आबै बे हाग्रानि जुनारा मैदेर फैयो मै फैयो सख्रा फैयो मोसौ मै फैयो आरो खोथिया मै फैयो अमा फैयो हाग्रा दावराय फैयो मा नायनो मा खोनासंनो मेसेङाव सिलायाव फैयोना फैया मानसिफोरनि सिलायाव फैयालै बे बदार हाग्रा जाफैयो गांसो जाफैयो ओइलाय जों थानाया जों बै नुहुरनायाव दंमोन आरो दहाय भिडिअ बानायदोंमोन ना आं मोनसे
नैबे SSB केम्प नैबे हाग्रा आरो हाग्राया नांबाय होनजायो हाग्रा बेनो न' बेनो हाग्रा बेनो न' मानास हाग्रानो आरो गाब्रखुन्दा थांबाय गाबोनखुन्दा थांबाय आरो बायद' गाथोन थांबाय आरो मा होनो मा गामि होनदोंमोनलै आबै नोंसिनिया बे बनसुम बागान औ माने खोनादों जानो हागौ टुरिजिम आरो बे गाब्रखुन्दा थांनाय लामाया माने फुरा एड्रेसखौथ' बयबो मिन्थिखायो मिन्थिनाया फानबारि चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि होननानै खिन्थु जाय गामियाव दं बे गामिनि नामा मा होनदोंमोन बनसुम बागान बनसुम बागान हादान गोलैयो आरो हादान जा बे हादानखा बनसुम बागान हादान बनसुम बागान हादान लिरनायावबो बिदिनो लिरो दां लिरनायावबो बेनो आबै बे लिरनायावबो बेनो ने फुरा जायगानि एड्रेसा जाहैबाय डिस्ट्रिक्टआथ' चिरां बिजनि गोलैयो फानबारि ओमफ्राय फानबारिनि सिङावनो थानाय मोनसे हादान जायगा बनसुम बागान नैबेलाय बेजों गाब्रखुन्दा गेट जाहैबाय माने जेरैहाय भुटानाव मोनसे गेट देखायनाय भुटान थायो बेयावबो बिदिनो हाग्रानि थांनाय मोनसे गेट नै नाय जाहाव नै फिसा हिन्जावफोरबो दं आफा गणेश बाबाबो दं टाइगार दं मुरा दं लादो ओइ टाइगारखौबो लादो मुराखौबो लादो ओरैहाय SSB केम्प नैबे केम्पआव थांनाय SSB नैबे फरेस्ट केम्प ओरै हाग्रा